aboni bagi election kaisa khanya nang kita पुलियानो जो तो मीडिया फ्रेंड्स नो आं तिनी हाइन हाय हामबाय मारो तामनि बागै हिके हिरापुरो हाइन हाय रिपुल ओ जागा नोंनि नाकुक मनि टाइम नरक तिनी रेखा हाइन हाय अबनो कभारेज खायन बागै फाइके आबुन बागै ऑन बिहाफ ऑफ आं सागबाय थांनि एंड ऑन बिहाफ ऑफ चिनि तिपामो थानि आं नरक बेलेकनो हामबाय कक्के अबसि चिनि पुल थानाय 12 तारिखो जतो जागा नो पाइख्या ओंखाय आनफर्चुनेटली 17 बेकवार्ड जला जन्मजयनगरनि 17 नि 39 नम्बर 39 अब हिरापुर ओ जागाव कायसा इन्सिडेंट खाना आं खोनाव आबो एक्चुअली कुनु यादु आबो कुनु बेपारिया आं जेफुरु पुलिंग सेंटर विजिट खायो आं नाय थांका आफुरु निनि प्रिसाइडिंग बायबां कक साइ थांका जत बुट कर्मी तंनाय एमनकी जारा और निरापत्ता रक्षी तंनाय बरक बायबां कक साइ थांगो बरक साव एवरीथिंग इज फाइन कुनु प्रॉब्लम करै जत ठीक ठाक चलियो निसाव इवन प्रिसाइडिंग बाना तो कैन रिपोर्ट दो आं सानो जरा हठात के कैसे नोटिफिकेशन नुखा जाय हिरापुर तैसा रिपोर्ट लंनाय ओंखाय बाय द बाय आं जखन तखन आं आरुनो फोन खायके रिटार्निंग ऑफिसर ना फोन खायके ताम बेपारा जागा ओंखाय बसाव आ जागा नाकि कैसे सेलुटेड थेजाक दङो अन्य सिम्बल दङ आबो इलेक्शन दङ ठीक आमति रखि छमिते छोटखा दङ आबो on that time आफरो निनि रिटार्निंग ऑफिसर खायके पो जागा आं जे खनामानि मते ठीक ठाक खायके हायपानो खायना मुचो तो खायतो नो प्रॉब्लम अब सेकंड टाइम पोलिंग दङ जेसे पानो बार पोलिंग थुं आनि बुटा न तंनाय जागा हायसि आं अबन बागै बिन्दु मात्र चिंता खाया तिनिबो आं फायके आं बुटा रक लायनों जा बरनां साकानर कुनु दुचिंता तांनि रेडी एज इट इज एकदम सुस्त भाबे बुट दि जेटा उंनाय ताबो उंइन थानाय हेसि आं आमतिखाय तिनि बरन माने आनि बुटा दबाय कक सापायजा अलरेडी ओंखाय जेटा उंइ थांगाबो तो खायनाय किछु करे केबा कारा आबो जे तिप्रा मथाम खायो आबो कुनु करे केबन थाने प्रूफ करे उंइ मानो आबो बीजेपी नि तरफ থেকে पानो तो खायरि मानबले आबो हाय दोस्तानि किछु संख्यक बरक बा कायसो कुसु आबो हाय खाय मानो ओंखाय जस्ट आबोनो इशू खायगा तो खायनाय किछु करे खायनाय किछु हामबाय अच्छा मैडम तिनी जे नों खाताव खायनाय नाय फैका हायका खायसो फैका ताबो चेक खायनाय बबाय कुनु प्रॉब्लम दंना कुनु प्रॉब्लम करे ओ जागा हायनो हाय कारण अबो जों जे जागा दं बं कायसा बेलाय केनो डेभलप जा गणतंत्र जों जोंनि हास्ते त्रिपुरा भारतवर्ष कायसा डेमोक्रेसी वेल माने बेलाय केनो काहाम देमो गणतंत्र देश जों दं ओ जागा जे जार जेबने पर्सनल मत बुट दुई न मान ए जों तो केबनो बायस बखाया हायछि जों केबनो बायस खाया जे मुचुमन जागा बुट दि ओ जागा नाय दिनर 5 जन कैंडिडेट दं तिप्रामथा दङ बीजेपी दङ सीपीआईएम दङ कांग्रेस दङ आईपीएफ दङ 5 जन कैंडिडेट जार फेबन बरनो बुट दनाय न बर हायछि केबनो जबरदस्त खालायमैया दाबोसो पर्यन्त आं जेनाय माने केबनो जबरदस्त खालाया हायछि तिप्रामथा केबनो जबरदस्त खालाया इभेन मीटिंग मिছিল को थाना पानो बर निजे ओ निचे थां ओ जागा केबनो डाउट गंगानि बा कममां खांके आबो केबनो सस्पेक्ट खालायनि आबानि मते उचित जायगा हायछि हामबाय हराव सिनि हिराफोराव पिसफुल सबसमयंगो कोनो वाले कायजा करै किन्तु किसु सम बरक आबो बेमान खायका अक्टोबर आनि लाइफो अमा हिनियाखो दिनिनो फर्स्ट टाइम अमा हिनु सिनि हिराफोरा एरियाव जे कोनो पार्टी खायमानो आबो कोनो माना खायनो करै के अब हाय रिपोर्ट खैमेरो आइ बैलेंस जाया रेड जोन क्लाइ थांगो सरकार बाय कुनु किसु दाबि रमायं थांगो आबो पाब्लिक क्षेत्र खूब हामिन क्लाइ के बरक साइमिया रेड जोन के बाहाय कारण आईएस ऑफिसर सारि सब किसु दाबिदार के हिरा परताबो तामुं थाना भविष्यत आबो कुनु सिक्युरिटी करि आबन बागनो नेक्स्ट जनरेशन नम्बर रंग मा सब अमहाय टाइटें सिटो नेक्स्ट टाइम अब के बैलेंस जायाता के संबनि लोकल हिसाबै माला सिटाको सब बड़ा है जो जी दर्जा खोला जे कोनो बुद्धि जे कोनो पार्टी खाई अब देशु प्रॉब्लम कैसे इलेक्शन के बरक तो लोकरक बा जत बरक न वाइसा से बुट दनानि सुजुग मानो ओंखाय नों गांका बबाय मा तंहा ताकले बिसिओ वाइनि बुट दनानि सुजुग मानो एक्चुअली नायदि बबाय मा तंजा बरक बयस सम खायमामबा अ लामा हिनके बरक मुछु असयजों थांगो पार्सेन्ट कम मानो बिसिबां मनो अबगै बाक्सा फाय तंग बाक्सा हासल बरक तंग एके बरक खायफां यांनाय एके आबन बागिनो असुबिदा तंग ता आबन बागि नों तिनि जे अरो बुट दना हनै फायमानि
কোন কেবেং মুংরক ফাদা ফাইকানি নি একদম পিসফুল কোন কেবে মুং করে যে ইচ্ছা তাই নি বুঝবি Kena kai counting. Kena to counting no Kai besar persen. bon successful nai awa to bo party phane phayap tang semya as a public sibang sata nong no ni ni bokawle bo hai matong bob sung to wan chogo mothane dol phane heinai karon rajana house sung tong ba je khong party khaji je kono nungsadi bo bose malik ba on phatra asa khaita 100 to 100 Haike BJP rogo fan humwar ba tiyo su balo thai tu andro so mura se thayo ga bahai ke bari mana babaro abon ta ani motamoti ke haita paithakor ni sini mum isare iri siri ani mungkha jagdish devarma kere korino ekdom buta hisabe nongo se pincha belake hamai dara